खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली बिराद दुखुनांथावना आरो लाजिनांथावना जानानै फैदों मोनसे जाथायनि थाखाय मैयाहाय जिहेतु जों निउज पर्टेलनो मानो गासैबो निउज पर्टेलावहाय प्राय भागावनो जों नुनायखौ नुनो मोनदों जे मा एक्स एनडिएफबिफोरा दिनैनि दिनाव बिबायारि जानो गोनां जादों मानो सोंथिया बिराद गिदिर बाथ्रा बेफोरो आरो बे बिनांनायाबो बिराद गिदिर बाथ्रा बियो दिनैहाय जोंनि एक्स एनडिएफबिनि गेजेरनिफ्रायनो लिडारफोर गैयामोन नामा आरो खुंथायाव लिडारफोर गैयामोन नामा जानो हागौ पलिटिक्सआ आलादा बाथ्रा सोरबाया बिपिएफखौ सापर्ट खालामगोन सोरबाया इउपिपिएलखौ खालामगोन सोरबाया दिनैहाय कंग्रेसखौ खालामगोन सोरबाया बदरुद्दिन आजमलखौ खालामगोन सोरबाया माबा मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामगोन किन्तु थारैनो दिनैनि दिनावहाय एक्स एनडिएफबिनि ना गबिन्द बसुमतारिया एखेबारे जेबो सिन्था खालामनाय साननाय होननाय जिनिसानो गैया दिनै सोरबा सासे दैदेनगिरिया गुबुननि आबसुनिफ्राय फैनाय दैदेनगिरिया दिनै बिथांमोनानो बुंखागोन मानो बुङा जानो दिनै आबसुनिफ्राय जाया एमएलए फैदों सोरबा एमसिएलए जादों सोरबा माबा माबि जादों ना बिथांमोना दिनै आबसुनि पार्टिनि मानसिफोरखौ नायखागोन 100% बयनिबो हानजाया नायखागोन गावबागाव पार्टिनि गावबागाव सोद्रोमाफोरखौ एसेब्लाबो नायगोन दिनैनि दिनाव गबिन्द बसुमतारिया मा सिन्था खालाममारदों मा साननाय दं मा मेन्टेलिटि दं मा सिन्था खालामदों बेफोरो बिनि ब्रेनाव मा दंमारो गबिन्द बसुमतारिया जामारला नामा बियो एसे बिराद गिदिर साननो गोनां जानानै फैदों दिनै साननो हागौ बे गथ'फोरा जेबो गैमारला जाम्बा मावना जानो रोंला नंगौ दिनै मावना जानो थाखाय लाइनखौ मोनाखै दिनै लाइनखौ खालामनानै हो माबा मोनसेथ' दिनै केस गानो थांनो थाखाय दखान फैसा थाइसे थाइनै बिनो गोनां जादों मानो लाजियासै दिनै गबिन्द बसुमतारिया रन्जित बसुमतारिया दिनै लाजियासै नामा दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनो गोनां बायधता नोंथांनि दैदेननायावनोथ' बै सुबुङा गबिन्द बसुमतारिनि दैदेननायावनोथ' दिनैहाय बै सुबुङा दिनैहाय एनडिएफबियाव आफादाव खामानि मावनानैनो दिनै केस जानानै फैदों दिनै उइथड्र खालामनो हायाखै आंखौबो लिंहरदोंमोन बिथाङा फन खालामनानै आं जे बेफोरबायदि बिसिगोन होननानै नोंनि बाथ्रा बे आं जेबो बुंनांगौ जेबो गैया दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा दिनै गबिन्द बसुमतारिखौ लाजि फोनांदों दिनै सोरबा सासेयानो होन आं दिनै प्रमदखौ जेबो होनथ'ला दिनैहाय जेबो होनथ'ला प्रमदखौ गबिन्द बसुमतारियासो दिनैहाय दायनिगिरि जेसेबां एनडिएफबिनि खामानि मावहोनाय गबिन्द बसुमतारियानो मावहोदों सोरबा किडनेपिं खालामहोनाय गबिन्द बसुमतारि खालामहोदों सोरबायाव डनेट खालाम फैसा बिनो होनाय गबिन्द बसुमतारि खालामहोदों बेफोरखौ सोर दिनै एनडिएफबि आफादखौ दाया मोनबा दिनै बेफोरबायदि सुबुङा मालाबाबो जानायबो नङामोन आरो एनडिएफबि गैयामोनबा जों बर' जाथिया थांना थानांगौआ गोब्राब दङमोन बेखौबो साननायाबो मोजां दिनैहाय गबिन्द बसुमतारिया बे सुबुंनो बै गथ'नो थाइसे थाखा केस गानो थांनायनि नामावहाय थाइसेबो केस उइथड्र खालामनायनि नामाव थाइसेबो फैसा हरनो हायाखै कर्ट गानो थाङोब्ला बेसेबां प्रब्लेमाव फैयो जोंनि बेल' नङा दिनैहाय बे सासे सुबुङा दिनै बेनार लानानै खुरै गंसे लानानै दिनै फैसा बिनो गोनां जादों बेल' नङा बेफोरबायदि गोबां मानसिफोर दं दिनै बेफोरखौ मा खालामगोन केस होननानै बुङोब्ला सोरबाया जाया केस गैजाया दिनैहाय सुख सान्ति दिनै जानो हादों जाया दिनै केस गोनां मानसिफोर 1 घन्टा न'आव दान्दिसे मोजां थाथेरनो हाया मोजाङै थाथेरनो हाया मोजाङै ओंखाम जानो हाया मोजाङै सिन्था खालाम गबिन्द बसुमतारि आरो रन्जित बसुमतारि इएम नोंसोर लेबेल खालामनाया सोलिनाय नङा फुट्टानि खालामनाया जानाय नङा बेफोरबायदिया फुट्टानिया सोलिनाय नङा दिनै सोरबा सासेया पाब्लिकआ दिनै देरहाना फैगोन नोंथांमोननावनोथ' दङ एमएलए दङ नोंसोरनियावनोथ' एमसिएलए दं नोंसोरनियावनो दिनैहाय इएम दं बिसोरनाव थांनानै बिहि 100% बुंखागोन इउजि ब्रह्मआबोथ' नायनाय नङा इउजि ब्रह्मआ दिनै एनडिएफबियालाय सोर बेखिनि खोथाखौ बुंगोन इउजि ब्रह्मआ मालाबाबो बियो एनडिएफबिनि प्रति मोजां सिन्था खालामनाय नङा इउजि ब्रह्मनावबो थांदोंमोन होननानै खोनादों बै सुबुंखौ नाथाय बे इउजि ब्रह्मआ नायबावाखै नोंथांमोनाव एमएलए दं नोंथांमोनाव दिनै इएम दं बेफोरबायदि बाथ्रा बुंहरदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नैबे बिथां जाय एक्स एनडिएफबि दैदेनगिरिमोन लिडारमोन सानसे समाव बिनि आखायाव गोबां गथ'फोर थायोमोन हमजादों आथिं आखाइ बुख्रुबजोबजानानै दिनै बेंगुरा जानानै थानो गोनां जादों बेंगुराजों लोगोसे न'आबो सिलिंखार जानो हमलांदों थ' दिनै बिथांनि भिडिअ माखासे मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे खोनासंनानै लानि
गोलाव जाबाय भिडिअआ गोलावब्लाबो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नाय आरो नायनो गोसो गैयाब्ला दा नाय ओंखारबानो जाबाय सिदा सिदि बाथ्राखा थ' बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ दान्दिसे जों नायनानै लानि जोंनि सिगांनो निउस मिडिया नायगिरि साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय लोगोसे जोंनि बे समयसा जानाया जोङो दिनै जेन'बा जोङो मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो एनडिएफबिनि खामानि एनडिएफबि हिसाबै जोङो मावबोदों नांबोदों दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों बहुद बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ केसा ओमफ्राय नागालेण्डआव जोंहा डिमापुर नागालेण्डआव दङ दा दिनै जोंना हिरिंआ दंगासिनो दङ जेन'बा जोङो हमजानाय समावबो जोङो बोसोरसे जेन'बा जोङो माबा लानानै थानांदों एनआइसि जानानै थानांदों जोङो दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासै मास सामफ्रामबो जोङो माने कट गाहैबाय थानाङो जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन जोंहा जेबो गैया बेराफारसे जोंना आथिं गासिबो बायजोबनानै दङ बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव आं बेखौनो खावलायहरो मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ कर्टआ जोंखौ एनडिएफबि होननानै जोंखौ सिनायथि खालामनानै जेन'बा पुलिस प्रकासन बा आर्मिनिफ्राय दिनै जेन'बा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हमनानै जेलाव जारा हास्ति खालामनानै जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ आं बेखौल' बुङो एनडिएफबि एस हिसाबै 43 बेट्सआ लास्ट बेट्स बियो मानो होनबा 11 जन दङ बे समाव जेलानाखि आं हजों नागालेण्डनिफ्राय गबोयो 2019 सनावहाय अब्ला बे समाव जोङो न'आव गबोखांनायनि उनाव जोङो एनडिएफबि पिडि हिसाबै डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव केम्पआव जोङो थादोंमोन बे समाव 43 बेट्सआव 11 जन दङ जोंहा नै जनक कुमार ब्रह्म बिथाङा थैलांबायसो आरो बेजों लोगोसे बिजय बर'मोन दङ बिथांमोनानो लास्ट बेस्टखा बियो ओमफ्राय बेनि बेलायावनो जेन'बा न'खरनि मानसिफ्रा हमजानायनि बेलायाव खबर मोनैनि सायाव हजोंहाय आंहा सासे जेलावबो लोगो दंमोन बर' मानसि बे मार्डार केसाव थानाय बे बर' मानसिया आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लाखिनानै बिसोर जेलानाखि हमजानानै थाङो अब्ला हमजानानै थांनायनि बेलायावहाय आङो बिसिनि न'नि मानसिफोरखौ आंनो समाधान खालामनानै माने मेलायहोनानै कमप्रमाइस खालामनानै मोननैबो न'खरनिखौ आंनो थिनहरनानै गहोबोनाय आं बेखौनो खावलायनो सानदों उमुक थुमुकफोरनि बिहाव बिखुनजोफोरा अबे समनि एनडिएफबिमोन बिसोरहा बोरै रिहाबिलिटेसन मोनखो आरो 43 बेस्टआ लास्ट बेट्सआहाय दिनै बिनि गोजौआव बोरै मोनखो दा दिनै जेन'बा जोंखौसो एसेबां खस्थ' दुखु दाहाखौ नुबाय जोंहा मावनानै जानो जेबो गैला जों हाजिरा मुजिरा मावनो हाया आथिं आखाइ जेबो गैला जोंहा गासिबो जोंहा समायसाजोब दा बे हिसाबै जोंखौहाय जेन'बा नेग्लेक्ट खालामबाय थानायनि दारैहाय जोङो रागाजों दिखारजों दिनै जोङो सहायनो हायैनि बेलायावहाय जोङो दिनै मागिदों मानो होनना बुंबा जोङो जोंनि समयसाखौ जोङो सामफ्रामबो जोङो माने जोंनि समयसाखौ जेरैखि जाया जोङो प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामलांबाय थागोन जोङो पेन्डिं जानानै जोङो माने गालांनो जों सानाखै मानो होनबा जोंहा पेन्डिं जानायजों लोगोसे जों बहा थागोन बहा मागोन जोंहा खारखुमाना होनबाबो जों जेखि खामानिबो मावनानै सोलिनो हाया बे हिसाबै आङो बेखौनो गभर्नमेन्टनिसिम गोख्रोङै दाबि खालामो गोख्रोङै खावलायहरो जाहाथे मोननांगौ बेलायावहाय जेसेबांनाखि केस गोनां एनडिएफबि बिसोर गासिबनोबो होजोबो सोरबा पाब्लिकआनो हर पाब्लिकनोबो होनांगौ मानो होनना बुंबा जों थानाय जों जानाय बिथांमोनखौबो डिपार्टमेन्टनिफ्राय एनडिएफबि होननानै हमनानै दिनै कर्टआनो लुथिदोंनो हादोंबा कर्टआनो दिनै फाइन फोनांनो हादोंबा उकिलानो दिनै फाइन लानो हादोंब्ला केस फोजोबनायाव कयेकजना जोबलांबाय थाखा होनानै फोजोबनो हादोंबा दिनै गभर्नमेन्टआ जोंनि सायाव मा दोनखुमानो नागिरदों आरो बैसिनि सायावबो मा खालामनो नागिरदों दिनै जेन'बा मोननांगौ बेलाखौ गासिबो मोनजोबनांगौ फैसा होखानाय हिसाबै जोङो बेखौनो बुङो एनडिएफबिआ सोरमात एनडिएफबिआ सोर नङा 2013निफ्राय जेसेबांनाखि अल वार्ल्ड अपारेसन जादों बे समनिफ्रायनो अबे गामियाव एनडिएफबि दं अबे गामियाव एनडिएफबि गैया बेखौ गभर्नमेन्टआ मिथिखाजोबो नाथाय बेखौ सोर दोनखुमानो नागिरदों जों बेखौसो सोंथि खालामहरो आरो बेखौसो जोङो माने दाबिबो खालामो जाहाथे मोजाङै मोजां जेसेबांनाखि एनडिएफबि दङ बेनो थाबैनो रिहाबिलिटेसनखौ होलाङो आं बेखिनिखौनो बुङो दा बे बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ गासिबो एनडिएफबिआ मोनजोबगोन होननानै दा बे बाथ्राखौ लानानैनो जोङो बुंदों 43 बेट्सनि गोजौआवहाय नंगौ नङा जों बेखौ मिथिला लास्ट एनडिएफबिएसआव 43 बेट्स बियो 11 जनजों ट्रेनिं होनांदों बा जों नागालेण्ड जेलाव दङ बे 2018 ना 19आव रिलिज जाखो बेखौ आं बुंजोबनो हाला बेखिनियानो होमबा दिनै 56 57 बेसेबांबासिम दंहैयो अबेनिफ्राय ओंखारबोखो आं बेखौसो सोंथि खालामहरो दा बिथांमोननि दारैनो जोंहा आन्दायनानै दङ जोङो दुखु खस्थ'खौ जोंहा सहायनांगासिनो दङ दा बे हिसाबै
गावजों गाव जोङो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानोबो जोंहा सम गैयामोन अब्लाबो जोंहा जोंनि माखासे दुखु मोननाय माखासे गोसोआव माने आघात होजानाय हिसाबै नेग्लेक्ट खालामजानाय हिसाबै जोङो बे हिसाबै जोङो एकदम दिखारजों जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय थायो आरो लालांबायबो थालांबावगोन